जारौ खनजिथा गोरोन्थिया बुहुला बयनावबो जाखायो। दा नोंहा न'खर दङ, नोंनि बोराइ दं आरो नोंहा फिसा दं। दा नोंनि गोरोन्थिखौ नोङो मोनदांबायब्ला आरो नोंनि साजाखौ नों मोनबायब्ला दा नोङो बिदि थैनायानो साबसिनसै होननानै दा नों मा लाबबाव? जेबो लाब गैया। नों बेखौ जुदि नोङो गाज्रि लामाजों जुदि नोङो आगान होयोब्ला बयबो साजा होखायोखा। आरो बैसिनि साजा होनायानो आरो बैसिनि रायनायानो आरो बैसिनि बुनायानो नोंनि थाखाय मोजांसो। थारमाने नोंखौहाय मोजाङाव लाबोनो थाखायसो बिसोरो नोंखौहाय पानिशमेन्ट होदों ना जारौ खनजिथा। दा नोङो फेसबुक पस्टआव नोङो होदों जे थैनायानो स्रासै। नाथाय नोङो थैनानै मा मुलाम्फा जागोन? जेबो नों मुलाम्फा जाया। नोंहा बोराइ दङ, नोंहा गथ' दङ, नोङो मोनसे सासे नोङो न'खरनि लोक्षि जाबायब्ला आरो नोङो बिदिखौ गोसोखांनानै मा लाब बदि बुंसै? जेबो लाब गैया। दा नोङो रायजो जानो गोसो मोजाङै रायजो जादो। आराम नांगौबा रिल्सखौहाय मोजां होनो नाजादो। बिदि गाज्रि लाइनजों दा थांसै आरो गाज्रि रिल्स दा होसै। बे नोंनि थाखायनो मोजांसो। नोंखौ रायजोफ्रासो नोंखौ रायाखै, नोंखौ बुनाय मानि नोंखौ बुजायनायसो, नोंखौ रायनाय मानि नोंखौ बुजायनायसो। जाहाथे नोङो न'खर दानायावहाय मोजाङै नोङो न'खर दानो हायो। जाहाथे नोङो गाज्रि लामायावहाय आगान होआ, नोंखौहाय बिसोरो बुजायदोंसो। बेहाय नोङो गाज्रि गोसो लानानै नोङो बिदि थैनोसै मानसै होनोब्ला नोंनिनो खौथि खहा। दा नों बिदि मैला गोसोखौ नोङो ज्राब गारनानै नांगौबा नोङो बा मोजां गियान सोनो नाजा। आंनिफ्राय बेनो जारौ खनजिथानिसिम। आरो आं आसा खालामो जारौ खनजिथाया बिदि गाज्रि लामायावहाय आगान होला होननानै। दा बेनो लाइ होनाय जानाय नङा। लाइ होदों फिसाया समाजावहाय आरो जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा? दा फिसा फिदेराखै नामा? दा लाजिनाय गैया नामा? दा मानसि गैया नामा? जोंहा दिनै फिसा गिदिर दङ, जामादै मोनबाय, फिथाइ मोनबाय, दा लाजिनांगौ दङना न'खराव? खुसि जाखो? नोंखौ मिथिं खालामनाया जोङो दिनैनो निमाहा बिनांगोन। हाग्रा बारियावबो जोङो आवाथि सावबाय, बावबो आवाथि सावो जों सानै मानसि दंमोन। सासे दा बुंनानै थाबाय, बिनि बे रासिन जागासिनो थाबाय राला। नैबे समाव बन्द' जानांगौ। बुरजा खामायबाय जोंजों, आरो दाख्लै बुरजा खामायबाय। ओमफ्राय आङो नैबे बुस्थुखौहाय मोजां मोनाखै। हौवाया जे हिन्जावखौहाय सोबानायखौ आखाइ होनायखौ एसे मोजां मोनाखै। आरो गोबां दङ बेबायदि बोखो मोसाग्रा आरो बेनिफ्राय गाज्रिसिन मोसाग्राबो दङ। दा बेफोरखौहाय सोर हमगोन, ना बेखौ रायजोआव हमगोन, ना बेखौ एबसुआव हमगोन, बेखौ आं मिथिया। बा जाय हिन्जावावहाय गोरोन्थि खामानि मावदों बा गाज्रि खामानि मावदों बेखौहाय हिन्जाव मानसियानो फैनांगौ, बेखौ हिन्जाव मानसियानो सोबानांगौ। बियो हिन्जावफोरनि आखायावनो। बाहाय जों हौवाया हिन्जावफोरखौहाय थांनानै सोबाहैनांगौ फैनांगौ, बाहाय जोंहा मोन्थाय गैया। खनजिथा बर'। आं बेरलांमारि अदलागुरि गामिनि पस्ट बदियागुरि। PS गसाइगाव जिल्ला क'क्राझार। आं गावखौनो सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स भिडिअ हगारदोंमोन। बिनि सायावनो आं दिनै उनफिन सानफिन साननानै बर' हारि आरो बर' समाजनि गेजेराव आंनि गाज्रियै भाइरेल भिडिअ हगारनायनि सायाव खर' गंगायै निमाहा बिनाय जाबाय। आं दिनै बयनिबो गेजेराव खोथा होयोदि दिनैनिफ्राय आं रिल्स भिडिअ बानायनायखौ बन्द' खालामनाय जाबाय। इयुनाव आं जुदि रिल्स बानायबावो अब्ला आंनि सायाव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो आफादफोरा नांगौ बादियै साजा होनो हागोन। खुलुमबाय लोगोफोर। नोंथांमोना
लोगोफोराथ' बयबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मा जालांदों दिनै एबसुनि ओमफ्राय गामिनि गार्जेन ओंखारनानै आंनि भाइरेल भिडिअनि सायावहाय गोबां खोथा सावरायदों आरोना आंनि रिल्स बानायनाय मानायखौ आंखौ बन्द खालामनो होदों बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोनो मोना जेबो लाबोनो मोना होननानै आंनि गोरोन्थिमोन लोगोफोरा आंखौ निमाहा होदो आं सानस्लाबनो हाया बेफोरबायदि गोरोन्थि मावफ्लांबाय दा नोङो नोंनि गोरोन्थिखौ नोङो मिथिनो हाबायब्ला एबा नोङो मोजाङाव फैदो एबा नों मोजां लामायाव आगान होदो एबा नोङो मोजां नोङो जुदि रिल्स हगारनो हायोब्ला हगारदो सिगाङावहाय जेरोखोम नोङो मोजां रिल्स हगारदोंमोन बिदि हगारदो आंल' नङा आरोना लोगोफोर बुहुत आइजोफोरानो बुहुत हिनजावफोरानो बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो दङ नाथाय बिसोरखौ नुवाखै आंखौ दिनै जोंनि समाजा आंखौ नुदों आंखौ खालामदों आंनिनो गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो दिनै सोरबाफोर आंनि जायगायाव दंमोनबा दिनै थैखांसिगौमोन लोगोफोर लाजिनानै नाथाय आङो गोसोमथानानै दङ सोरनि थाखाय मानो होनबा आंहा गथ' जानाय दङ आंखौ नोंसोरो ज' फैनानै आंखौ बेफोरबायदि गाज्रि खोथा बुंबाय गाज्रि बुंबाय लाजि फोनांबाय ससियेल मिडियानि गेजेरजों हगारबाय आङो लाजिनानै सुइसाइड जानानै आं थैयोमोनबा नोंसोर आंनि गथ' गथायखौ नोंसोर आंनि फिसाखौ नायफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर जाहोफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर नायफैगोन नामा बुंलाय ओंखायनोथ' आं नोंखौ बुंदों गोरोन्थिया जाबाय भुला जाबाय नोंनि मोजांनि थाखायसो बैसोरो जाय बिथांमोनाहाय नोंखौहाय मिटिं खालामदों बा रायदों बा बुदों नोंनि मोजांनि थाखायसो बिसोरो बा नोंखौ बुजायनायनि थाखायसो बिसोरो बिदि खालामदों दा बैफोरबादि नोङो रायनायखौ बुनायखौ जुदि नोङो गाज्रि मोनदोंब्ला जुदि नोङो बिदि गाज्रि मोननानै जुदि नोङो थैयोब्ला ओमफ्राय सोर नायगोन दासो नों बुंदोंमोन ना नोङो आं थैयोब्ला आंनि फिसाखौ सोर नायगोन रावबो नाया नोंनि फिसाखौहाय मोजांसो मोनगोन ओंखायनो नोङो थैनानै मा लाब जेबो लाब गैया दा नोंनि मोजांखौसो बिसोरो फोसाबदों मिथिबाय जारौ कनजिता दा नोंनि मोजांखौसो बिसोरो फोसाबदों दा नोंनि मोजांखौ फोसाबनायखौ जुदि नोङो गाज्रि मोननानै जुदि नोङो थैयोब्ला नोंहासो खहा नोंहा फिसा दं नोंहा फिसाय दं नोंनि न'खरासो गासिबो थेर बेथेर गासिबो बायफ्लेजोबगोन ना नङा दा नोङो थैयोब्ला नोंनि फिसाया आलाय सिलाय जागोन दा नोंनि फिसाखौ सोर नायफैगोन रावबो नाया सोर दं नायग्रा बिदि रावबो नाया दुनियावहाय सोरनिबा फिसाखौ नायग्रा सोरनिबा फिसाखौहाय गियान होग्रा बे दुनियावहाय गैया ओंखायनो नोंनि बै लाजिनायखौ दोनथ'नानै नोङो सिगाङावहाय नोङो गाज्रि ड्रेस गानना नोङो बर'नि मोनसे बर' हारिनि मोनसे दख'नाखौ नोङो सनमान होआसै दा बैफोरनि थाखायसो नोंखौहाय बुजायनायखौ दा नोङो जुदि बुजिबायब्ला दा नोङो थैनानै मा लाब जेबो लाब गैया नांगौबा नोङो मोजां फारसे नोङो आगान होदो नोंनि थाखायनो मोजां आरो नोंनि न'खर दानायनि थाखायनो मोजां बा नोंनि बोरायनि थाखाय मोजां आरो नोंनि फिसानि थाखाय मोजां आरो नोंनि बिमा बिफानि आरो नोंनि बिहाव बिखुनजोनि नोंनि बिदा फंबायनि गासिबनिबो थाखायनो मोजांखौसो बिसोरो खालामना होदों ना आरो गोबां दंबावो बर' हारिनि दख'नाखौहाय सनमान होनो रोङै आरो गोबां दंबावो नोंल' नङा बिसोरखौबो साजा होनो थाखाय सोरबा सासेया उजिगोन बिसिनि गामियावहाय दा नोंसिनि एलेकायावहाय सोरबा सासेयाहाय उजिदों बा गामिया बा एबसुआ मोनसे नङा मोनसेया उजिखागोन बैसोरखौ साजा होनो थाखाय जेरोखोम नोंखौ साजा होदों बैसोरखौबो बिसोरनो साजा होगोन ओंखायनो नोंनि गोरोन्थिखौ नोङो जुदि मोनदांबायब्ला मिथिबायब्ला एबा नों दा मोजां लामायावहाय आगान होदो मिथिबाय ने आंनि गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो आं दिनैनिफ्राय बेफोरबायदि गाज्रि नायथावै भिडिअ लाबोला आंखौ निमाहा होदो लोगोफोर